हेलो लोगोफोर तो बिदिब्ला जायफोर फरायसा बिथांमोना बीए बीएससी बीकॉम एबा मास्टार्स डिग्री कमप्लीट खालामबाय आरो बिथांमोना जुदि गुवाहाटी इउनिभार्सिटियाव बीएड एबा बैचलर अफ एडुकेशन लानो होननानै सानगासिनो दंब्ला तो बे भिडिअआ बिथांमोन फरायसाफोरनि थाखाय बिदिब्ला दा गुवाहाटी इउनिभार्सिटिया देग्लाय 2020 बेचनि बीएड कोर्सनि एन्ट्रेन्स टेस्टनि नटिफिकेशन फोसावदों आरो बे एन्ट्रेन्स टेस्टनि मुङानो जाबाय कमन एन्ट्रेन्स टेस्ट सो बिदिब्ला जायफोर फरायसाया बेखौ एप्लाइ खालामनो सानो बिथांमोना फैगौ 15 अक्ट'बरनिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन तो बिदिब्ला लास्ट डेटआ माब्ला एग्जामा माब्ला जागोन गासैखौबो आं बे भिडिअआव नोंथांमोननो फोरमायगोन तो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गुवाहाटी इउनिभार्सिटिनि नटिफिकेशन फोसावनाय बायदिब्ला बेनि जितु अनलाइन प्रसेस बे गासैबो अनलाइन आरो बेनि लास्ट डेटआ थागोन 25 अक्ट'बर 2020 बेनि एग्जाम टाइपआ जाबाय कमन एन्ट्रेन्स टेस्ट बेनिफ्राय नेम अफ एग्जामा जाबाय बीएड कमन एन्ट्रेन्स टेस्ट 2020 बेनिफ्राय टेस्ट फर बीएड प्रग्राम जायफोरानोखि बीएड लागोन बिथांमोनासो बे एन्ट्रेन्सखौ लिरनो नांगोन तो बिदिब्ला बेनिफ्राय इउनिभार्सिटि नामा जाबाय गुवाहाटी इउनिभार्सिटि बेनिफ्राय डेट अफ एग्जामा माब्ला जागोन एग्जाम तारिखआ जाबाय 15 नभेम्बर 2020 सानडे फुंनि 11टानिफ्राय 1:00टासिम तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायनादे बेनिफ्राय एलिजिबिलिटि क्राइटेरिया दङ नोंथांमोना बेखौ बेसेबां पार्सेन्टेज नांगोन मा पार्सेन्टेज नांगोन बबे केटेगरिनि थाखाय बेसेबां थानांगोन नोंथांमोना बेवहाय नायनानै लादो बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय एलिजिबिलिटि क्राइटेरिया नायोब्ला बेवहाय जायखिजाया स्टुडेन्टआनोखि 50% मार्क्स लानाय बीए बीएससी बीकॉम अर्थात एमए एमएससी एमकॉम पास जानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन तो बिदिब्ला जायफोर बिथांमोनानोखि एससी एसटी ओमफ्राय ओबीसी पीडब्लिउडी बिथांमोना 45% थायोब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों बेनिफ्राय दानिया एप्लिकेशन फिस हिसाबै नोंथांमोना दानिया बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय 1000 रुपिस होनांगोन लोगोसेनो जितु बेंकआ ट्रेन्जेक्सन चार्ज लायो बेखौबो नोंथांमोना होफानो नांगोन होननानै बेवहाय फोरमायदों बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेवहाय नायनानै लादों माबायदि कुइसन थागोन आरो बेसेबां मार्क्सनि कुइसन जागोन तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायनानै लादों बेवहाय होखानाय दङ तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायब्ला नुगोन टोटेल कुइसन थागोन 100 कुइसन बेनिफ्राय बेनि जितु कुइसन टाइप जागोन बे एमसीक्यू अर्थात माल्टिपल चॉइस कुइसन बेवहाय 4 अपसन मोनब्रै अपसनाव बियो एग्जाम जागोन तो बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना नायदो टाइम डिउरेसन दङ बेवहाय 2.5 घन्टानि टाइम थागोन बेनिफ्राय एग्जाम लेंगुवेजआ थागोन इंलिशआव तो बेनिफ्राय बेवहाय नेगेटिभ मार्क पजिटिभ मार्क दङ तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायनानै लादो बेखौ नायब्ला नोंथांमोना मोजाङै बिदिब्ला बेवहाय नायनानै लादो नोंथांमोना बे एग्जामा आसामनि बबे जायगाफोराव जागोन तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय सेन्टारजों लोगोसे नोंथांनि बबे खाथि जायो नोंथांमोना बे सेन्टारखौ एप्लाइ खालामनाय समाव होनानै लानो हागोन तो बिदिब्ला नोंथांमोना नायदो बेवहाय दङ गुवाहाटी जायफोरानोखि गुवाहाटी खाथि तो बिदिब्ला बेवहाय होनानै लागोन बेनिफ्राय नगाव नलबारि बरपेटा पाठशाला धुबरी रङिया मरिगाव नर्थ लखिमपुर बिश्वनाथ चारिआलि मंगलदै गवालपारा तेजपुर जरहाट आरो बालासिपारा तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनाय समाव अनलाइन एप्लाइ खालामोब्ला नोंथांमोना बबे खाथि जायो नोंथांनि बबेया खाथि गोलैयो तो बिदिब्ला नोंथांमोना बे सेन्टारखौ होनानै लादो बेवहाय माखासे इम्पोर्टेन्ट डेट्सफोरखौ नायनानै लादो तो बिदिब्ला बेवहाय फोरमायनाय दङ अनलाइन एप्लाइनि जितु स्टार्टिं डेट बे जागोन 15 अक्ट'बरनिफ्राय बेनिफ्राय लास्ट डेटआ थागोन 25 अक्ट'बर बेनिफ्राय जितु एडमिट कार्डखौ होगोन 6 निफ्राय 10 नभेम्बरनि गेजेराव तो बिदिब्ला नोंथांमोना 6 निफ्राय 10 नभेम्बरनि गेजेराव एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन बेनिफ्राय जितु एन्ट्रेन्स टेस्ट जागोन बेयो 15 नभेम्बराव तो बिदिब्ला नोंथांमोना बेनिफ्राय जितु रिजाल्ट डिक्लेयार खालामगोन ना बे रिजाल्टखौ 20 नभेम्बर 2020 आव नोंथांमोना रिजाल्ट मोनगोन आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर डाउट थाब्ला नोंथां कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला मोनसे लाइक खालामदो आरो जुदि गाज्रि मोनब्ला डिसलाइक खालामदो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो नोंथांनि बन्धु लोगोफोरनोबो भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामहरदो।